Hey everyone, good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर जोङो दा बिजनि होननाय जायगायाव जों हाबा जानो थांनो नागिरदों नालाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा होननायखौथ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा नायफालांबायानो जाबाय लोगोफोर सोर सोर थाङो नोंसोरनो एसे आंनि भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजानोसै जा एसे हायो लांसैलाय आरोखि ना जाबाबो जायाबाबो नोंथांमोनहा स्किप खालामालाबानो नायलांबानो जाबाय अननानै प्लिज सापर्ट खालामबाय था जाय जाय चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होनो दाबो आरोखि लोगोफोर आरो बेल आइकनखौबो होबानो जाबाय प्लिज अननानै दा खबाय थादो नाय स्टार्ट खालामसै ने जों गाखोखाबाय नाय विंगार गंनै ओमफ्राय विंगार गंनैल' होनदों दा गाखोखाबाय फाइनालि गाखोबायानो जोङो नै दानस्रिजोब्बाय दासो थालिर गायनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं नै स्लेब जाजोब्बाय गाखोजोब्बाय दा गारिया गंब्रै जाबाय आरोखि थेवबावाखियावबो दोनलांफेरनो मोनै नालाय बयबो माबा जायो आरोखि थांखानो खारसिगोन दा खारसिगोन दा नै विंगार गंसे फैबावबाय गंबा जाबाय गासै गारिया लाइन लाइन थाइजोबो खेबाखिसै आङो ओरैहाय ओंखारनानै जोंनियानो लास्ट जाग्राफ्रा दं होगोन ने आबाया बाबा सेन्देल गाननानै दादा जानला मोनला नङाखै ना जानला नङा सेन्देला माबा गैया हाथै सुदों नायदो नोंसोरो हाबैदो थां मन्दिराव सोफैफिनबाय हाबजायोबा हाबसै
Đây hình sơ jauh yang aku bikin ini lega-lega ini dijual. Mungkin orang itu punya jas kena ke film ini, pe orang itu punya skenario